Hi guys, welcome back to JNB Vlog. JNB Vlog ni जानो नोंथांखौ गिबियावनो बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। जों दा जानायनि ब्लग देखायनो नागिरदों आरो दाखालि जों गामियाव थांनानै रानिया माइ गायनाय सिखायनो थांदोंमोन ना बेयाव गामिनिफ्राय न'निफ्राय खुमब्रा थाइसे लाबोफादों न'नि थाइनायखौनो दा बेखौनो जोङो दाउजों जागोन होननानै खिथादोंमोन ना बयबो ब्लगजों जानायनि ब्लग खालाम होननायखाय जोंबो जानायनि ब्लगखौनो खुमब्राजोंनो खालामनोसै होननानै मामादों आरो बानायनो नागिरदों दा नोंथांमोना जोंनि जानायनि ब्लगखौ गुबुनफोरनि बादि नंद्राया जोंना बिराद जायो दस्राफ्राथ' जि जाखायो आरो बिराद नायोबो बिसोरनिखौ दा जोंना बिदि नंद्राया आरो ओरैनो सिम्पोल ओरैनो न'नि खुमब्राजों लकेल दाउजों संनाय ओरैनो बिदि जानानै देखायनोसै जोंनि जानायनि दैलि रुटिनसै बियो दा जोंना गुबुनफोरनि बादि नङा नों नायलांबानो जाबाय जोङो जानायखौ आरो सोरबाफोर जोंनि बे ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय जाहाथे साबस्क्राइब खालामनायनि उनाव नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै होयो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायाव गिबियावनो नोंथांनि मबाइलाव नटिफिकेसन मोनहैनो हायो बेनिखायनो बेल आइकनखौबो थुनानै लादो बिदिबा दिनैनि जानायनि ब्लगखौ देखायलांनोसै नोंथांमोननो नै गाइस दा बाबाया खुमब्रा खासिगोन आरोना फिसा सासे जोंना बिनो थैयो आरो बे दाखालि न'निफ्राय लाबोनाय गाइस बियो माइ गायनो थांदोंमोन ना दाखालि माइ गायनो थांनायनि ब्लग देखायदों नोंथांमोननो नैबेनो खुमब्राया जों दा दाउजों जागोन होनदोंमोन नालाय दाखालि दाउखौ नागिरला मोनैनि थाखाय जानो हायाखै दाबो मोनाखै दाउखौ दा बाजाराव लकेल दाउ फानो दा बेखौनो लायनोसै दा नै बेखौ खुमब्राखौ हालांसै ओमफ्राय नै बे बुस्थुआ बिराद मोजां जिखुनु हानो हायो आलुबो हानो हागोन नोङो बिगुर सैनो हागोन थाइबें सैनो हागोन जिंखा सैनो हागोन खुमब्रा सैनो हागोन नैबे बुस्थुआ बिराद मोजां माल्टि पार्पस सैनायबो जायो आलु फिसा फिसाबो हानो हायो नैबे बुस्थुआ दा जों बिदिनो बिगुरखौ सैगोन आरोना दा नोंथांमोना नाय नै ओरै लादो नै दसेनो जाखायो नै नायदो एक मिनिटबो नाङा बिगुर सैनो खुमब्रा जालिया बिराद भिटामिन थायोलै खुमब्रा बोरायनिख्रुइ जालिया एकदम बेगरानो जाहांनोसै आरोना ओइ तेरगि जों हानानै लाग्रोबाय आरोना खुमब्राखौ नै दा बाबाया बाजारनिफ्राय दाउ बेदरखौ लाना फैबाय आरोना गाइस नै बेखौ उननानै लाग्रोनोसै आरोना सामब्राम गोजा सामब्राम गुफुर हाइजें बानलु जों दा बेखौ ग्रेन्डाराव उननानै लाग्रोनोसै संनायनि सिगां नै सामब्राम गुफुरा नै बानलु हाइजें फाइनालि ग्रेन्डाराव उननानै लानायाव जाबाय गाइस नै दाउदैया नै दाउदैयाबो जासिगोन आरोना नै गाइस बेखौ मा होनो बेखौ जोंनि कार्बि आंलंथिंजाय रान्दि मस्ला गंगार मस्लाबो बुङो आरोना दा नोंथांमोना मा बुङो बेखौ कमेन्टआव खिथाहरलाय जोंनि कार्बि आंलंआव गंगार मस्ला बुङो आरोना रान्दि मस्लाबो होनो सोरबा जाहांबाय 50% जाहांबाय आरो गोदौगासिनो दं गाइस नै जिरा पाउडार हरबाय आरोना एसे बारा होनाङा
जाबाय आरो नैबे गरम मस्ला एसे होबाय गरम मस्ला दहाय देखायदोंमोन दि नोंथांमोननो गंगार मस्ला होननानै नै गंगार मस्लाखौबो हरबाय गंगार मस्ला हरबाय जाबाय आरो जेखि जाया मोनबाय बिराद सलिड जाखाबाय नै गाइस जाबाय नै सलिड खुमब्राजों दाउ होनबाथाय बिराद सलिड जाखायो मबाइलाव एसे फुजा नुदों खुमब्रा दाउ होनबाथाय थैनानै थांखाङो जानायफोरा जाबाय गाइस दाउजों एवनानै लाबाय गाइस नै जानोसै अलरेडि जाजोब्बाय दा ओंखाम जानोसै जोङो जाफैनो मोनदो जाबाय दिनैनि जानायनि ब्लगखौ देखायलांनोसै नोंथांमोननो Petra. Nang quality. Itu sana, dari sana ada. Saya ulang ada. Ada. Balu, balu apa nurinya?
गाइस जाबाय दे दस्राफ्रा बिराद जानो हायो आरोना आं बारा जानो हाया नोंथांमोन दिनैनि जानायनि ब्लगखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद गरम बोथोराबो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन see you again bye bye tata take care